खुलुमबाय गिबियावनो गासैबो पेरेन्ट्स आरो स्टुडेन्ट्सफोरनिसिम मोनसे गोजोननाय बावहरनाय जाबाय आंनि मुङा आगोमा बसुमतारी आङो यान इन्स्टिट्यूट अफ एविएशन आरो हस्पिटालिटी मैनेजमेंट जायखौ जों IIAH बुंनाय जायो बे क'क्राझार केम्पासनि मेनेजिं डाइरेक्टर दिनै जोङो मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों गासैबो पेरेन्ट्स आरो स्टुडेन्ट्सफोरनिसिम बेनोदि जोंनि IIAH केम्पासआ फर द फर्स्ट टाइम मोनसे रेसपेक्टेड NGO जायखौ जोङो मिजिं युथ फाउन्डेशन बुंनाय जायो जायनि थांखिया जाहैबाय जोंनि युथफोरनि थाखाय मोनसे स्किल बेस्ड एजुकेशनखौ एक्सेसिबल खालामनाय दा बै थांखिखौ लानानै जोङो फर द फर्स्ट टाइम जोंनि IIAH केम्पासआ बिसोरजों कलाबरेट खालामनाय जादों दा बे कलाबरेशननि गिबि थांखिया मानो थाखाय जों बेखौ डिसिजनखौ लानाय जादों इज बिकज दा जोंनि जायगायावहाय 85 to 90% युथ जायफ्रा एजुकेटेड आनएजुकेटेडखौ काउन्ट खालामाखै बेवहाय जायफ्रा अलरेडि एजुकेटेड युथफोर बिसोरबो आनएमप्लयड जाना दं दासिमबो आरो बे एभ्रि इयार बे नाम्बारा बांनायाव बांगासिनो आरो दा एन्टायर वर्ल्डआनो जोंनिया स्किल बेस्ड एजुकेशनाव एबा स्किल बेस्ड इन्डास्ट्रियाव थांगासिनो दा 10 to 15 इयार्सनि सिगां एबा बेक बेवहाय मा जायोमोनदि नोंनि इमप्लयमेन्ट एबा नोंनि साख्रि मोननाय एबा नोंनि केरियार बानायनाया नोंनि एजुकेशननि सायाव डिपेन्डेन्ट जायोमोन जेराव नोंनि हायार एजुकेशनाव नोंनि मार्कशिट्स नोंनि सार्टिफिकेशन्स बिराद बिनि सायावहाय मोनसे डिपेन्डेन्ट जायोमोन बाट नाउ it is a very 2025 एबा दानि मडार्न जेनेरेशनाव all the things जायफ्रा बे मस्टलि जेब्ला इमप्लयमेन्टनि खोथायाव फैयो बे स्किल बेस्ड जाजोब्बाय दा बे स्किल बेस्ड जानायाव जोंनि युथफोरा एबा जोंनि मस्ट इम्परटेन्टलि जोंनि आसामनि एबा जोंनि बिटिआर ओनसोलनि युथफ्रा बेयाव थालांनानै दं वाइ बिकज जोंनि जायगायाव मोनसे मोजां सुबिदा गैयामोन मोनसे जोंनि जायगायाव मोजां प्लेटफर्मस गैयामोन जायाव बिसोरो मोनसे बिदि स्किल बेस्ड एजुकेशनखौ मोजां एक्सेस खालामनो हानाय आरो दंबाबो दा फैसानि थाखाय एबा एसे फिसनि थाखाय एसे इउजुवेलि माने गोबां स्टुडेन्ट्सफ्रा जायफ्रा फाइनान्सियेलि उइक एबा जायफोरा एबा न'खराव फैसा बारा गैया बिसोरनि थाखाय इनएक्सेसिबल एबा आनएक्सेसिबल जायोमोन आरो दा नैबे इस्युखौ लानानैनो एबा नैबे लाइक मिशनखौ लानानै दा बेखौनो जोङो मिजिं युथ फाउन्डेशना जोंनि IIAH क'क्राझार केम्पासजोंहाय बेखौ कलाबरेट खालामनो लुबैदों स' देट जोङो बे इनिशिएटिभजों आरोबाव बांसिन युथफोरनि थाखाय मोनसे इम्पेक्ट एबा बिसोरनि थाखाय मोनसे सुबिदा खेवनो हाबावनायनि थाखाय आरो दा बेवहाय जोङो अलमस्ट 80% अफ स्कलारशिपखौ होनाय जादों जायफ्रा एभ्रि एलिजिबल युथफ्रा बेवहाय बिसोरो जइन जानो हागोन एबा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो दा बे NGOनि बे जि प्रग्राम दं बेखौहाय रेजिस्टार खालामनो थाखाय एबा बेखौ एवेल खालामनो थाखायहाय एभ्रि केन्डिडेट्सफ्रा मोनथाम अपसन्स थागोन मोनसे जाहैबाय आइडन नोङो जोंनि वेबसाइटआवहाय एबा जोंनि केम्पासनि वेबसाइटआव भिजिट खालामनो हागोन www.ianinstitute.in/NGO बुंनानै एबा जोंनि अफिसियेल फन नाम्बार +918761916935 बे नाम्बारावबो कल खालामनानै इनफरमेसनखौ लानो हागोन एबा लास्ट अपसना जाहैबाय जुदि खाथियावनो थायोबा जोंनि केम्पासाव फैनानैबो बेखौहाय भिजिट खालामनानै बिनि इनफरमेसनखौ लाफैनो हागोन जाय जोंनि केम्पासनि एड्रेसा जोङो बेनो जाहैबाय दि क'क्राझार JD र'ड टेङापारा बेवहाय जि SBI बिल्डिं दं बेनि 4th फ्ल'रावहाय दा बेयाव फैनानै गासैबो इनफरमेसनखौ क्लेरिफाइ खालामफैनो हागोन एबा बेखौ एप्लाइ खालामफैनो हागोन आरो थेंक इउ